Hey guys, खुलुमबाय जोंहा दिनै बेरायहैनो नागिरदों ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादों चॉकलेट जोंहानि लामाया ओरैनो थाङो नै सोर सोर फैदों चॉकलेट है ये मेरा चॉकलेट सान्दुं दं आरोना सान्दुं हाफां हाफां जादों बेलासि टाइम गोसायाव मोसाग्लाङा लेमन गिला बाट जोंहानि माइ नङाहाय बियो मा होनो अमा हालौग्रायावहाय अमा हालौनायाव सैमा गाग्लिनो फैदों आरोना जोङो नायफैदों सुबुं मा होनो सिबुं नागिरथावथाव फैदों आरो दुब्लि बारियाव नायनोसै मोनो ना मोना होसो जाहैलायनानै ओमफ्राय दा मालायनि माबायाव दुब्लि बारि बबे हाग्रासो सान्दोनि बै माबायावहाय फालियाव खाथेनानै लाबोनोसै आरो मोनबाथाय ना सान्दोनि फालियाबो नै आर'नाइसो लाखादों माने बानानै लाबोनांगोननि खोथा दं मोनबाथाय ओरैनो जा साइज जाबाय माइया जि मोजां सोमखांखाबाय नायनाय नै आं खेबलायदो बिदि दैज्लांनि फोथाराव समायना नुथायजों सना नोंनि थाबायबोनायजों हाब्रु नांसि दैया नांसि दख'नाबो खोलायना सना नोंनि थाबायबोनायजों बेसे मोजां समायलायदों फैनाव दुब्लिया अन्थाव बाथाव नुहुरलायदों नोंखौ आं सना जंखाय हरगोन दा दाउब' फालोआ नुहुरबोला जरा जरा मिनि हरगोन दा आदै मादै मोना नुहुरबोला जरा जरा लाजिलायगोनसो दा बेखौनो नोंहा बोराबलायगोनसो दा बेखौनो बोरैबा हे गाइसफोर नै खुंग्रि दैयाव सौफैबाय जोङो ओरैजाय माने बेराय फैबाय ओमफ्राय मा होनोमोनथाय सिबुङा गैया आरो फैबाय आरो ओरैनो बेलासि टाइमाव बेरायनो होननानै फैबाय आरो गामिनि सना जोंनि रायजो जानाया दुखु दाहा सहायनांगोन नोगोरनि नङा जानायल' बे जानायनि साराल' जानायजों माबायदि जाबाय मानसियानो आंलाय दाउ बयलारबो नंखायालाय फिसा सासो रांख्रेबनो बानलु गोरानसो आंलाय
सान हाबबाय सानाबो जोंहा जिरायबाय नै दसे मेंनानै खामखौ दंथ'रो थांसै थांथारनांगौ जि गोजान फैबाय जोङो सान्दुं गोसा बेरायनो हाया नालाय दा मोना फैबाय आरो जामोन दे माने मालाय गायनाय बेरायदों होननानै होमबाबोथ' नायनो लुबैयो आरो ना मालाय गायनायबाबो समायना दुब्ला माने एसे बेरायबाथाय गोसोखौ समायफ्लेनाय मोनलायलायो आरो ना माने मोजां मोनो दसे थाखायबाबो टेनसनफोरखौ एसे फ्रि मोनो आरोखि बे अमा आरो ना हालुलायसो बियो अमा ओमफ्राय आङो अमानि बिमानै ओमफ्राय नैबेबो मा जायो अमानि बिमादै बियो अमानि बिमादै